खुलुमबाय आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे गोदान खौरां लानानै फैलायबाय। दिनै 12 मे बर' बिमानि सान, थामहिनबा बड'लेण्ड जांख्रिथायनि गिबि आइजो गायदे हेलेना बसुमतारिनि मुंख्लं सान। दिनैनि समावनो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा 1988 मायथाइनि 12 मे अक्ट'आव पुलिसनि गुलियाव खास्रि बिस्रियै जिउ गोमानो गोनां जादोंमोन। सराइबिलनि गामिनि गायदे बसुमतारिजों लोगोसे 14 बैसोनि हेलेना बसुमतारि बिथाङा बर' हारिनि सोमावसारनायाव गसाइगाव पुलिसनि गुलियाव इनाय खास्रि बिस्रि जिउ गोमानो गोनां जादोंमोन। दिनै बर' बिमानि सानाव हारिनि थाखाय जिउ बाउनाय बर' आइजोफोरखौ गोसोखांना गायदे आरो हेलेनानि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा। हाबाफारियाव दावराव दावख्रेबा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिना लानि नैबे भिडिअनि गेजेरजों। नैबे बर' बिमा सान, दिनैनि सानाव 1988 आसाम पुलिसा गसाइगाव SDPOनि दैदेननाय मोनसे टिमा बे सराइबिलनिनो गायदे बसुमतारि आरो हेलेना बसुमतारिखौ अनाखाना गावथारनानै थांदों, जायगायावनो गावथारलांदों। दा ओइदिनखालि जोंनि बर' सेंग्राफ्रा माखासे ना सारना फैदोंमोन। बे ना सारना फैनाय मानसिफोरखौनो उग्रपन्थी होननानै उग्रबादि होननानै हमनानै लांदों। दा हमनानै लांनायाव बे समाव बर' हिन्जावफ्रा बयबो कनसियासमोन, बयबो सांग्रांमोन। बेनिखायनो गासैबो बर' हिन्जावफ्रा ज' ओंखारनानै बे हमनानै लांनायखौ होबथानो थाखाय ज' जादों, बादा होदों। दा बे समावनो पुलिसफ्रा गसाइगावनि पुलिस सासे SDPO मुफिन होननाय बिनि दैदेननायाव गावथारलांदों सानैखौबो। खोब दुखुनांथाव। बे गायदे बसुमतारिया बे समाव सानथामनिल' फिसाजो दंमोन, ब्रह्माबती होननाय। जोबोद ट्रेजेडि बे बिमानि आहार मोनजायैयाव आरो नांगौमानि जोथोन मोनैयाव ब्रह्माबतीया 15 दिननि उनाव जिउ गोमादों। बिमाया 12 थारिखआव थैबाय। दा बिदि 15 दिननि उनावनो ब्रह्माबतीयाबो थैनो गोनां जाबाय। दा बेजों लोगोसे गायदे बसुमतारिया 14 बोसोर बैसोल'मोन, बे समाव क्लास 9आव फरायोमोन। दा बेबो अनाखाना निर्दोषि भाबै गावथारजाबाय। दुखुनांथाव। बे सासे निरिह मानसि, सिख्लासा, लेखा फरायफुनाय, जेबो दाय गैया, जेबो गाज्रि खालामबावनो रोङा, बिसोरखौ पुलिसा गावथारनानै थांनाया बेनिफ्राय देरसिन आरो क्राइम जेबो जायाखै। आरो बे सिरियास भायलेसन अफ हिउमेन राइट्स बे जादों। आरो बर'फोरनि जे सायाव जे अननाय जादों, बर'फोरनि सायाव जे हिउमेन राइट्स भायलेसन जादों, बेनि मोनसे रोखा प्रमान। दा जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननाय आलादा बड'लेण्ड रायजोनि सोमावसारनायखौ बोरै क्रास खालामनो हायो, बोरै सिफायनो हायो, बोरै फोजोबस्रांनो हायो, बिनि मोनसे राहा हिसाबै आसाम पुलिसा बै समाव SB सरकारनि दैदेननायाव जाय जेरै बर'फोरनि सायाव अत्याचार खालामदों, जेराव थाङो बेनो गुलि गावबोदों, जेराव थाङो बेनो बर' आइजोफोरखौ जिनारि खालामदों। दा नैबे सराइबिलाव बे सानै बर' आइजोखौ गावथारलांबाय। बे जोबोद गोथाव निन्दा खालामथाव। जों बेखौ गोथौ रावजों बुंनाय फरायसाफोरा निन्दा खालामो। आरो दिनै जे बिमा माहारि सान हिसाबै आबुबा जे फालिबाय, बे गायदे आरो हेलेनानि थैनाय सानखौ आं खोब गोसो गोरबोजों सिबियो, आं गोसो गोरबोजों स्मरन खालामो, गोसोखाङो। आरो बे दिनाव आं बिसोरखौ अरायबो बावो, मान बावो। जाहाथे बिसोरनि स्पिरिट जायनाखि जोंनो थुलुंगा होलांबाय, जिउनिफ्राय जे हारिया देरसिन, जिउआ जे देरसिन नङा हारिनिफ्राय, बे स्पिरिटखौ जे जोंनो गालांबाय गायदे आरो हेलेनाया। आं अरायबो बिसोरनि खाथियाव खर' गंग्लायै खुलुमो। जों बिसोरनि खाथियाव अरायबो ऋणी, जाय ऋण दं बिसोरनि खाथियाव जों बिसोरनि ऋणखौ जों सुख'नो हाया माब्लाबाबो। मानसिया गावनि जिउ बाउनाया थामसा खोथा नङा। आलादा रायजोनि थाखाय जे जिउ बाउलांबाय, बे गोरलै बाथ्रा नङा। दा जोंनि आन्दलनाव, जोंनि सोमावसारनायाव जे बिथांमोनहा जिउ बाउबाय, जों अरायबो बिसोरनि खाथियाव ऋणी। दा जोंबो मोनसे समाय लायो, ओंखायनो जोंबो प्रतिज्ञा खालामो जे गायदे बसुमतारि, हेलेना बसुमतारि बेबायदि मानसिया जिहेथु जोंनि आन्दलनाव जिउ गारबायब्ला आरो गोबां बेबायदिनो जोंनि आन्दलनाव मुंख्लं जालांबायब्ला, भिक्टिम जाबायब्ला, जोङो बिसोरनि जिउखौ गोसोखांनानै जों अरायबो जोंनि आखल आखुआ सर्ट जानांगौ, जों सैथोबादि जानांगौ,
आरो जाथिनि स्पिरिटखौ लानानै जाथिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जों खामानि मावनांगौ आं बेखौ बयखौबो खावलायो जों खुनु प्रकारै खुनु जिनिसजों जों कमप्रमाइस खालामनो नाङा जाथिनिफ्राय देरसिन जेबो नङा दा दिनै गायदे हेलेना बायदि मानसिया जिउ बावबायोब्ला जों दिनै बिसोरखौ लानानै जों मानो धेमालि खालामनो जों मानो थगाय थसि खालामनो मानो मिसा खोथा बुंनो जों बिसोरखौ असमान खालामनाय जायोना आरो बेखौ फाब नाङो जों फाब नांगोन दिनै एथ' संग्राम खालामनायनि खोथा बुंनानै जोंनि नेतृत्वजों जुदि सोरबा आइजो जिउ गारबायब्ला सोरबा आइजोआ जिनाहारि खालामजाबायब्ला दिनै जोङो मानो मिसा खोथा बुंनो मानो नंखाय खोथा बुंनो मानो थगायसुला जानो जों मानो जोङो माने दुरबल जानो फालाय बेखायनो जोङो दिनै समाय लायो जों खुनु प्रकारै खुनु जिनिसजों जों माने कमप्रमाइस जाया जोङो जोंनि संग्रामाव जाय माने आइजोफोरा जिउ बावलांबाय जाय जोहोलाव जोहोलावफ्रा जिउ बावलांबाय बिसोरनि जिउमाखौ जों अरायबो माने गोसोखांनानै बिसोरखौ जों अरायबो सनमान होनानै जों अरायबो जाथिनि स्पिरिटजों जाथिनि थैजों जों खामानि मावलांगोन आं बेखौ दिनै बे गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि थैनाय सानाव बे बिमा माहारि सान फालिदों बेयाव फैनानै आं बे प्रतिज्ञाखौ होनानै गालाङो गोजोन्थों।